फैलायबाय दार मासथिनि फदै माथो लावथब बान जिरायनानै थानाय नोंलाय थोद साला बोरदोन मालाय दुखु जानायाव गोदाव सोराव सौदावफैलायबाय माथो जालायखोरा नोंनिलाय गोदानल' माथो जायो सेर खालामलायनांगौरा खालामबालाय नों हागोन जाहैबाय बे आंनि प्रब्लेमखौ बे गेद्दाखौ सिदा खालामनो हायो नोङो हाबाब आयौ हां गैया बां गैया जाथारलायबायलै ने गोदाव सोराव होनब्लालाय मानोथो सोंनांगौ नोंहालाय है फाग्लालै नों खोन्थायालाय आंलाय बोरैथो मिथिनांगौ देरा खोन्था है दे खोन्थानाङाबो थांनायसै आं ओइ रब्रा फै जिरायफै खोन्थानोसै आं माथो बेसो दा लोगोहा नोंनि बिदि बोरदोन रायलायनायखौनो मोजां मोनो आं फाग्ला रागा जोंबाबो रागा जोंनाय बायदिखौ नुवा नुबाय दा दानियाहा मुलिया सोरनाव दं दे खोन्थादो माथो जादों गैयाब्रा आंना बै सिख्लाया गोदाव सोराव खालामबाय आंखौ सानसे फन खालामबाय आङो फनानो नाङा मा नायनानैथो नेटपेक फोजोबनानै लाखो मोजां भिडिअखौहाय फुल रेजुलेसन होनानै नायाला मोजां मोनखाया आं हरना 25 रुपिसनिल' बेखौनो हरनो हाया आरो है गैया बहा थांनांगौ दिनैलाय आंलाय दिनै थाथ'दो गाबोन नायफिनदो देहाय दे नों हरना लालाय रायलायखालिबो आं दिनै आया राग जोंखाबाय आं हेलौ आया दानमारबायसो है मा सानलाबाय थायोथाय ए बेसो बेखौनो गोदाव सोराव जालायदों आं सोंनायखौ रागा ने नों ए बेथाया मा बुंबाय थादों बेलाय जोगासिनो जोगारगोनलां मानसिखौनो हा माबा बुंदों ना मारनोलाय आंखौलाय माबा बुंनाय बादि खोनादों आं आया बोरै मिथिखो बेलाय थोद फाग्ला मा बुंदों आंलाय ओइ मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय बेगारबा सयथिबो थैथारगोनलां हा माथो जाया मावफोदै नोंलाय माथो रायलायनायमोन जेबो नंथारालै मैया मोनायाव रिसार्ज सोनो थिनदोंमोन बेखौनो सोनानै हराखैमोन आं बेखौनो रागा जोंखोना माखोथाय फाग्लिखौ रागा जोंनाय बायदिखौ मोनो आङो नों बायदि बोरदोन नालाय रायनायखौनो गोदैसो मोनो फाग्ला जायोलां जेबो नङालै दाहायफोर हरनोयो माबाफोर उसुबिदा दं खोमा बेखौनो सानबाय थायोलै आयौ दाबायदियाव नों गैयाब्ला माबा माबिसो जागौ खोमा आं होद सरिलै बा जेबो नङालै थो थांनायसै माथो मोनबावनाय बेयावलाय थ' ओइ आदै ए माथो आदैबो दोनसोलाय हा बहा थाङामोन टाउनाव थाङामोन आदै नोंसिनि दैथुनखौ लामायाव लोगो मोननानै ससे दोननानै फैबाय आं ए दे आदै दे ह आंबो खाथिनि बाजारावनो एसे न'आव खरसा गैयाना नंखायनो एसे लायब्रबदोंमोन बेखौनो आदै दे आदै दे आंनिबो गारिया आदैया बहायबा लांनो नागिरदों थादो आदै औ दे आदै मा जामारनांगौ जाखोलै बे आंखौ गारमारोब्ला बिमाबो मानिथारालां आंनि लामायाव सोरबा फैब्ला आं लोगो मोनफ्लांनांगौबा गोलोमदै गोजा गहोलायखागोनलां हो मा जालाबायखो बेलाय सोरखौ बखिबाय थाखो बेलाय गारजानोसो गिबायलां मानसियासो माबा जादों नामाब्रा मा फाग्ला बायदि जाखो बेलाय ओइ दैथुन खुदा गारलि सोरखौ मा बुंबाय थाखो नोंलाय जाम्बासो जाखो ना माखो बेलाय बखा बुरबक साला जाम्बासियान रायलायग्रा जाबाय बे सासे
Ayo deh. Salah leh. Balcingआ बोरोब्रा सोर सोरथो लांलायखो होद हालालां सोरथो खिदोंब्रा मासनो सोर खिदों खिनो ओंखारनाया जालाय लांला होद जालालै फन हरबावनायनोसैलां नांगोना नाङा रिंबाय औ मा मा जायामैयालाय ओंगौ नाङा जाखो मानसियालाय नंगौब्रा बायबा जायो जाखो बिमाफोर नाम्बारखौसो दानबाय थायो आङो थिगैनो नङा मानसिया आयौहाय मोजां रायलाय आंजों माथो गाज्रि रायलायखोरा बोरैसो रायलायासोब्रा खोराखौ फरायसा मोननायखौसो फनाव दानो नोङो मानो फै बिदि नङाथ' आया औ सना बावदों आं मैयालाय फना माथो जायामोन मानो फैखोब्रा बेलाय मैया हराव जा फन हरदोंमोन आं खनसेनो बुरजा हरखानोसै होननानै फन हरबाय थाबाय आङो मा माथो जायामोन फनालाय ओंआ माथो नों थगायबाय थाखायो आंखौ हरनो गोसो गैखाया नों आया बिदि नङाथ' सना नोंलाय मानो मोनायाव फनखौ अफ खालामनानै दोना राग जोंदों आं मैया नोंखौ सना हाय आयु मा बिलाय आयु मा जाखो हेलौ हेलौ हेलौ